हाय लोगोफोर दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय साहाथिंजाय बेबायदिनो बान्दुगुरि फुटबल गेलेग्रा फोथाराव दङ बेयाव बेबायदिनो NLC नि 68th एनुवेल कनफारेन्स जानो थांगासिनो दङ दा आङो बेयावहाय मा रोखोम डेक'रेशन खालामदों एबा देग्लायनि बोसोराव मा रोखोम खुंजानाय जागोन एसे आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफाबानो जाबाय आरोखि मा रोखोम बानायनाय जादों दा फार्स्ट टाइमावनो आङो गेटखौ देखायग्रोनोसै नै गेटखौ बेबायदि बानायनाय जादों आरोखि देग्लायनि बोसोरावहाय नायनानै लादो नै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो गेटफोरखौ मा रोखोम नांदों आरोखि दा बेबायदि बानायनाय जादों नै देग्लायनि बोसोराव गेटखौ बेयावहाय मोनबैसे गामियावहाय NLC चार्च दङ बेखौहाय बेबायदिनो गासैखौबो बेयाव टटेलि बेबायदि होनाय जादों नै नायनानै लादो आरो बेजों लोगोसे जायफोरा भलन्टियारफोर थागोन फंबायमोना ओरैबायदि मावख्रुबगासिनो दं आरोना नै दा बायदिसिना ओमफ्राय फंबायमोना नोंसोरो मा भलन्टियार ग्रुपआव मोनदों नामा आदसा दा मोनानिफ्राय फुरा थानांगौ जाहैबाय नोंसोरनिया दे आरो बेजों लोगोसे नै फंबायमोना बेयावहाय माखासे डेक'रेशन खालामगासिनो दं आरो जायनि फलाव सिनारि जानायनि आरो दा नायदो नै जिरायनायनि थाखायबो बहुद मोजां फेसिलिटि बानायनानै होखानाय जादों मानो होनना बुङोब्ला गासैबो सियार बहायजोबनाय जादों आरो नै ओमफ्राय नै ओरैबो नै गासैबो सियार आरोखि खुनु प्रब्लेम गैया जिरायनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे नै स्टेजआ बेनो बहुद मोजां बानायनाय जाखादों दा देग्लायनि बोसोराव बेफोरबायदि बानायनाय जादों आरोखि नै नायलांदो आरो बेनो जादों जाहैबाय गेस्ट हाउस जायफोरा आलासि महरै सफैगोन बिथांमोना बेयावहाय जिरायनो मोनगोन आरोखि आरो बेनो जादों जाहैबाय रिसेपसन अफिस दा बेयावहाय मा मोननाय जायो आं एसे सोंनोसै ओमफ्राय फंबाय बेयाव मा मोननाय जायो जेनेबा बेयाव रेजिस्ट्रेशन अफिस औ डेलिगेट रेजिस्ट्रेशन बा सानसेनि फैनाय रेजिस्ट्रेशन औ बेखिनियानो आच्छा दा नै माखासे बेबायदिनो भलन्टियार्सफोरनि आइ कार्ड बानायगासिनो दं आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय इन्सपिरेसन टीमनि दामग्रा देग्राफ्रा माखासे मिउजिकफोरखौहाय थिग खालामनानै लाखाबाय नै मोजाङै दं दा ब्रादार ने मिउजिकफ्रा थिग जाजोब्बाय दा आच्छा दे एसे उनावनो गासैखौबो खोनाजोबखागोन एबा नुखागोन आङो होबावखागोन सेकेन्ड ब्लगाव दा नै बेबायदि आरो ओमफ्राय नों मा दामदों मै सोलोङा इदिखौलाय बेसखौलाय रोंलाबायदों दे दा नै बेबायदिनो गोबांथार गामिफोरनिफ्राय ट्रेक्टर लायै फैलाबायानो नै थफ्ला थफ्लि लानानै बिथांमोनानो डेलिगेटफोर आरो जायफोरा बेयावहाय थाफैयो आरो मा गामिनिफ्राय आदा बिटिनि आच्छा खय नाम्बार बिटिनि नाम्बार गैया आच्छा दे नाम्बार गैया बिथांमोना गामिया थेवबो बिथांमोना ट्रेक्टर लाना फैबाय आरोना नै बेयावबो गंसे सफैबावबाय आरोना मा गामिनिफ्राय ब्रादार सालबारि ने आच्छा नै फैगासिनो दं आरो थफ्ला लानानैहाय नै बेफोरबायदिनो ट्रेक्टर लायै फैलाबाय आरोना ब्रादार बियो मा गामिनिफ्राय सुम्लिगुरि ने आच्छा दे दा नै बेफोरबायदि आरोना थफ्ला लानानै फैजोबखाबाय नै लामायाव खस्थ' मोनबोआखै दा आब' दे आरो बे जेसेबांनाखि बादा नुदों बेफोरो गासैबो जायफोरा डेलिगेट थाफैगोन बिथांमोना बेयावनो थाफैजोबनाय जागोन दा नै ट्रेक्टर गंसे सफैबावनाय जाबाय नै दा ब्रादार बियो मा गामिनिफ्राय सफैनाय जाखो जोङो आइमावफारनिफ्राय ने आच्छा दे गोजोननाय थाबाय दा बिथांमोना सफैबाय नै ट्रेक्टरजों ओरैबायदि माल माथा लानानै फैखाबाय आरो बिसोरो सानथामनि हाबाफारि लानानै फैखाबाय बेयावनो सानथाम थानाय जागोन आरोखि समबारावसो बिथांमोना थांफिननाय जागोन दा बेबायदिनो आरो बेफोर गासैबो बरथिक जाजोबगोन आरो नै माखासेया संनाय खावनाय लाहार फाहार खालामजेनबाय आरो दा नै बेफोरबायदि मा बेदर जागोन दिनैलाय फार्स्ट टाइमावलाय अमा बेदर आच्छा अमा बेदर जानाय जागोन ने दे नै बिदा फंबाय साथाम थफ्ला मोनसे रुजुननांबाय आरोना बियो फार्स्ट टाइमाव मा गामिनिफ्राय आदा देउलगुरिनिफ्राय फैदों आच्छा देउलगुरिनिफ्राय दे खस्थ' मोनबोआखै इयाव गाखोबोनाया आब' लामाया खस्थ' मोनबोआखिसै दे आरो बेजों लोगोसे जायफोरा लायस'नानै फैयो बिथांमोना बेबायदिनो ओंखाम जाबोआखैब्लाबो बेयावहाय आरामसे बायनानै जाफैनो हागोन नै दा बेफोरबायदि हटेलफोरबो दंजोबखायो नै ओरैबो
दा नै बेफोरबायदि बेदर हांनाय मानायबो मोनजाजोबखायो नै टटेलि दंजोबखायो नै आइटेमा नै अमा खोमानिफ्राय लानानै फारसेनिफ्राय दंजोबो नै माथो आसोलसोलै थौस नै नायदो नै बिखा बायदिसिना दंजोबो आरो नै जाथावनो औ बेनो जादों साहेब आलु सप थिख्लि फिथा ओमफ्राय नै बुगुनि ओमफ्राय नै बेदर खाजिफोरबो फारसेनिफ्राय दंजोबखायो औ माइब्राबो दङ नै ओंखाम माइब्रा मा मोनजायोलै आदा माइब्रा अमा बेदर जुलाफि आच्छा ओमफ्राय फिथाइ सामथाइया बैग्रि आंगुर आच्छा ओमफ्राय आपेल दालिम औ नै गोथाव बानायदों आरो बदल बाया बायदिल' थफ्ला थफ्लि लानानै फैदों आरोना नै मा गामिनिफ्राय फैखो बिथांमोना आं सोंबाय थाला आरोना ओरैबायदि लटखा नै